हेलो लोगोफोर थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मा टपिकनि सायाव। नंगौ लोगोफोर, नोंथाङा गोदान इउटिउबारानो जा बा पुराना इउटिउबारानो जा नोंथाङा गोबां साबस्क्राइबार मोननो हागोन। बे माखासे फिचार्सखौ अन खालामनांगौ, माखासे सेटिंस दङ। बे सेटिंसखौ खालामना लानो रोङिनि जाहोनाव नोंथांनाव साबस्क्राइबारा इंक्रिज जायाखै। गोदान इउटिउबारानो जा गोजाम इउटिउबारानो जा साबस्क्राइबारखौ नोंथाङा आनलिमिटेड मोनलांबाय थानो हागोन जुदि नोंथाङा बे सेटिंसखौ खालामनानै दोनोब्ला। इउटिउबा गावनो बे सेटिंसखौ हरखादों, अब्ला बेयाव माबा मोनसे बेनिफिट जाथों होननानैसो अडियेन्सनो बे सेटिंखौ हरदों, नाथाय गोबाङानो बे सेटिंखौ खालामना लायाखै। आरो गिदिर गिदिर इउटिउबारफ्रा बेफोर सेटिंसनि मेन सेटिंसफोरखौ खिन्थायालासिनो बेलेग बायदि बायदि रोखोमनि फर्मुलाफोरखौसो खिन्थायो। नाथाय दिनै आं बै गिदिर गिदिर इउटिउबारफोरनि साबस्क्राइबार इंक्रिज जानायनि राजखौ, इंक्रिज जानायनि जाहोनखौ आं दिनै ब्रेकडाउन खालामनानै नोंथांमोननो खिन्थागोन बे भिडिअनि गेजेरजों। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। आरो लोगोफोर, नोंथाङा बे भिडिअखौ स्किप खालामनानै नायोब्ला नोंथांनि मेन मावनांगौ खामानि, मेन सेटिंसफोरा थालांगोन, अब्ला नोंथाङा मिस खालामगोन। स' लोगोफोर, भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नायलां। नोंथांमोना नायनो हायो आंनि चेनेलाव साबस्क्राइबारा बारायलांगासिनो जाहोना बेनो जे आङो बे सेटिंसखौ एप्लाइ खालामनानै दोनदों। जानो हागौ आंनि भिडिअसफोराव बारा भिउस फैया, मानो होनोब्ला भिउस फैयैनि जाहोन दङ। आङो रेगुलार भिडिअ हगारबाय थायामोन सिगां, दासो साननैसो रेगुलार भिडिअ हगारदों। टाइम बरननानैसो आङो बे भिडिअखौ हगारबाय थानाय जादों। जुदि आङो फुल डे एक्टिभ थायोब्ला दिनैसिम आङो बेसेबां भिउस मोनगौमोन, आरो मोनफ्रोमबो भिडिअसआव टटेल मिलायनानै मान्थलि आङो बेसेबां जे आर्निं खालामगौमोन बेखौ आंसो मिथिगौ। स' लोगोफोर, भिउस फैयाखैब्लाबो आंना साबस्क्राइबारा इंक्रिज जागासिनो। दिनैनि भिडिअआव आङो साबस्क्राइबारखौ माब्रैहाय बारायहोगोन 100% वर्क खालामनाय बे ट्रिकखौ आं नोंथांमोननो दिनै खिन्थानोसै। अके लोगोफोर, भिडिअखौ गोसो होनानै नायलां। फार्स्टआवनो नोंथांनि इउटिउब चेनेलखौ बेयाव अपेन खालामनांगोन। नोंथांनि इउटिउब चेनेलखौ बेयाव लग'आव क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्ट इउटिउबाव क्लिक खालामदो। इउटिउबाव क्लिक खालामनानै नोंथाङा फार्स्टआवनो नोंथांनि चेनेलनि लिंकखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन, कपि खालामनांगोन। बेहाय चेनेलनि लिंकखौ कपि खालामनो थाखाय नैबेयाव भिउ चेनेलाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे गोजौआव 3 डट दङ, बे 3 डटआव क्लिक खालामनानै फार्स्टआवनो नैबे शेयारनि अपसन दङ, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ कपि खालामग्रो। बेखौ कपि लिंक खालामग्रो। कपि लिंक खालामनाय लोगो लोगो दानिया बेक फैफिनदो। बेक फैनानै वाइटि स्टुडिअ'आव फैफिनदो। वाइटि स्टुडिअ' बेयाव फैफिनबाय। फैनानै नोंथांमोना बेयाव हम स्क्रिन नुगोन, वाइटि स्टुडिअ'नि डेशबर्ड। बे डेशबर्डआव नोंथांनि फार्स्टआवनो गोजौआव नोंथांनि साबस्क्राइबार नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांनि चेनेला मनेटाइज जानायबा बेयाव भिउस नुनो मोनगोन, ओमफ्राय बेयाव वाट्च टाइम नुनो मोनगोन, ओमफ्राय बेयाव साबस्क्राइबार नुनो मोनगोन, बेयाव इस्टिमेटेड रेभिनिउ, नोंथांनि आर्निंखौ बेयाव नुनो मोनगोन जुदि नोंथांनि चेनेला मनेटाइज जानायब्ला। बाखि गाहायाव नोंथांनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, लग'आव क्लिक खालामनांगोन। बेहाय लग'आव क्लिक खालामनानै नैबेहाय दङ सेटिंसनि आइकन। बे सेटिंसनि आइकनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामनानै बेफोरबायदि नटिफिकेसन, आर्न, चेनेल, डिभाइस, बेयाव नोंथाङा मा सेटिं खालामनानै दोनदों बेयाव गासिबो श' जाजोबगोन। दानिया नोंथाङा पुश नटिफिकेसनाव फार्स्टआवनो क्लिक खालामग्रोनांगोन। बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव बेफोरबायदि ओंखारगोन। नोंथाङा नैबे कमेन्ट्स दंना, बे कमेन्ट्सखौ क्लिक खालामनानै बेहाय अलाव क्लिक खालामनांगोन। बे कमेन्ट्सआव, बे अलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अलाव क्लिक खालामोब्ला मा जागोन, जोङो गासैबो जिखुनु कमेन्ट्स हरगिरिफोरनि कमेन्ट्सखौ जोङो नुनानै मोनगोन, आं नुना मोनगोन। बिनिफ्राय आङो रिप्लाइ हरनो हानाय बायदि, माने इंगेजमेन्ट जानानै थागोन। स' नोंथाङा इम्परटेन्टआवबो दोननाङा बेखौ, आरो न'नावबो दोननाङा। न'नाव दोनोब्ला बे कमेन्ट्सआ जिखुनु नोंथांनि भिडिअसआव रावबो कमेन्ट्स हरनो हानाय नङा। आरो जुदि नोंथाङा बबेबा मोनसेल' भिडिअआव जुदि कमेन्ट्सखौ दा हरनो हाथों बिदि होनना सानोब्ला बे भिडिअखौ क्लिक खालामनानै नोंथाङा पेन्सिलनि आइकनाव क्लिक खालामनानै नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै अफ खालामनानै होदो। बे मोनसेल' भिडिअनिफ्राय जुदि कमेन्ट हरहोनो गोसो गैयाब्ला अब्ला अफ खालामब्लानो हरनो हानाय नङा। नाथाय आङो मोनफ्रोमबो भिडिअआव कमेन्ट हरनो हाथों होननानै साननानै लायो। स' लोगोफोर, बेखौ बेनिखायनो अलाव क्लिक खालामनानै दोननांगौ कमेन्ट्सआव, बेखौ गोसोआव ला। बिनिफ्राय एनालिटिक्स, बियो जुदि नोंथांना अफ दङब्ला बेखौ अन खालामनानै लानांगौ। एनालिटिक्सआव मा, नोंथांनि चेनेलाव मा जादों मा जायाखै, बेसेबां ग्राफआ डाउन थांदों ना आप थांदों, अब्ला नोंथाङा एसेबाबो मिन्थिगोन। एनालिटिक्स बे ग्राफखौ नायनानै नोंथाङा मिन्थिगोन बेसेबां अडियेन्सआ नोंथांनि भिडिअसखौ नायो, माबायदि अडियेन्सआ नायो, नोंथांनि बबे भिडिअसआ भाइरेल जानो थांगासिनो दङ, बेफोरखौ गासैखौबो बेयाव नायजोबनो हागोन वाइटि स्टुडिअ'नि एप्लिकेसनाव। स' बेखौ एनालिटिक्सखौ बेखौ अनखौनो खालामनानै लानांगौ। बेनिफ्राय
एचिभमेन्ट्स नोंथाङा मेम'रेबल मोमेन्ट्स एन्ड मोर एचिभमेन्टखौबो अन खालामनानै लानांगौ जितु नोंथाङा इउटिउबनिफ्राय बा वाइटि स्टुडिअ'आव नोंथांनाव मा गोदान फिचार्स फैदों मा खालामनांगौ बिनि गाइड मोननो थाखाय नटिफिकेसन आपडेट मोननो थाखाय बेखौ एचिभमेन्टखौ नोंथाङा बेखौबो अन खालामना लानांगौ ओमफ्राय पलिसि बे पलिसिखौबो जुदि अफ दङब्ला बे पलिसिखौबो अन खालामनानै लानांगौ सिगां बेखौ खालामनानै लायोब्ला मा जोंहा बबेबा भिडिअसआव माबाफोर कपिराइट नांदों नामा क्लाइम फैदों नामा बबेबा भिडिअआ टेक डाउन जादों नामा बबेबा भिडिअसनि जुदि मनेटाइज जादोंबा बियो ग्रिन डलारा येलो डलार जादों नामा बेफोरखौ गासैखौबो मिन्थिजोबगोन वाइटि स्टुडिअ'नि सिङाव बेनिखायनो बेखौबो अन खालामनानै लानांगौ बेनिफ्राय आर्ननि अप्सन बे आर्ननि जुदि नोंथांनि चेनेला मनेटाइज जाब्लाबो जायाब्लाबो बे आर्ननि अप्सनखौ क्लिक खालामनांगौ मानो होनब्ला जोंहा गोबाङानो मनेटाइज जाय चेनेलाबो माखासे फिचार्स दङ जेरैहाय सुपार थेंक्स सुपार चाट बेफोरबायदि दङ जेरावनोखि जोङो खम साबस्क्राइबारावनो बेफोरबायदि फिचार्सखौ जोङो मोनो स' लोगोफोर जोङो बेनिखायनो आर्ननि अप्सनखौ क्लिक खालामनानै लानांगौ मनेटाइज जानायफ्राथ' लाथारनांगौ बेखौ मानो होनोब्ला जोंहा बे आर्ननि अप्सनखौ अन खालामाब्ला मनेटाइज जाब्लाबो माखासे आर्निंफ्रा नोंथांनि भिडिअसआव श' जानाय नङा एबा नोंथाङा बे आर्निंखौ मोननाय नङा बेनिखायनो जोङो आर्ननि अप्सनखौबो खनसे क्लिक खालामनानै बेखौ अन खालामनांगौ आरो नोंथाङा जुदि गासैबो अन गोजा अलरेडि अन दंखाजोबो गासिबो अब्ला खनसे गासैखौबो अफ खालामनानै बेखौ आरो अन खालामफिन मानो बियो फिल्टार माने फ्रेश जाफिनो दानिया बेफोरखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेक फैदो आं नोंथांनो मेन ट्रिकखौ आङो नोंथांनो खिन्थागासिनो नाथाय बेजों लोगोसे बेफोरखौबो नोंथाङा मावफालांनांगौ दानिया बेखौ बेक फैदो बेक फैनानै नोंथाङा मा नैबे गाहायाव दङ कमिउनिटि बे कमिउनिटियाव नोंथाङा खनसे क्लिक खालामदो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैगोन बेयाव गासैबो कमेन्ट्सफ्रा बेयाव फैजोबगोन अके बेयाव गासैबो कमेन्ट्सफ्रा बेयाव फैजोबगोन फारिनो बिनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन नैबेहाय दङ भिउ अल नैबेयाव नोंथाङा नुनो मोनगोन भिउ अल बे भिउ अलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अके स' लोगोफोर बे भिउ अलाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव गासिबो बेयो जाजोबगोन नैबेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ पाब्लिश खालामना दोननांगोन बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा पाब्लिश खालामनांगोन मायाव क्लिक खालामनांगोन नोंथाङा नैबेहाय क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव फैगोन कमेन्ट टाइप बेयाव क्लिक खालामबाथाय बेयाव फैगोन कमेन्ट टाइप बेयाव पाब्लिश खालामनांगोन हेल्प खालामनाङा बेयाव पाब्लिश खालामनांगोन बिनिफ्राय गाहायाव दङ रिस्पन्स स्टेटास बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौबो रिस्पन्स स्टेटास नोंथाङा बेखौ दोननांगोन रिस्पन्स माने जिखुनु कमेन्ट्सनि रिस्पन्स रिप्लाइखौ आं हरनो हायो बेयाव रिस्पन्स लायो माने आङो बेखौ सिरियास साननानै लायो कमेन्ट्सफोरखौ स' बेखौ आरो बिनिफ्राय आङो कमेन्टबो रिप्लाइबो हरनो हानाय बायदि स' बेखौ रिस्पन्सआव दोननांगोन मानो होनबा इंगेजमेन्टनिबो जोंहा जोबोद गोनांथि साबस्क्राइबाराव जोंहा जोबोद रिलेटेड दङ इंगेजमेन्टजों स' लोगोफोर जोङो बेखौ आइ हेभ नट रिस्पन्ड दङब्ला बेखौ आइ रिस्पन्ड खालामनानै लानांगोन स' बेखौ आइ रिस्पन्ड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे गोजौआव दङ रिस्पन्स स्टेटासाव क्लिक खालामनानै बेखौ मा खालामनांगोन नैबेखौ आइ रिस्पन्ड बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अके बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव आइ रिस्पन्ड जानानै थाबाय दानिया नोंथाङा आरो मोनसे खामानि मावबावनांगोन बेयाव नोंथाङा दा नैबेयाव दङ सार्च नाथाय सार्च खालामलायनाङा बे गोजौआवनो नोंथाङा मोनगोन नैबेयाव साबस्क्राइबार्स पाब्लिक साबस्क्राइबार दङ बेयाव साबस्क्राइबार काउन्ट दङ बे साबस्क्राइबार काउन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय नोंथाङा नायनो हागोन नैबेयाव दङ साबस्क्राइबार काउन्ट बे साबस्क्राइबार काउन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया नै बेफोरबायदि श' जाबाय बियो मेन बेयाव नोंथाङा एसे गोसो होनानै मोजाङै खोनासं आरो नायनानै ला हमनानै ला नोंथांनि चेनेला 100निफ्राय खम साबस्क्राइबार दङ अब्ला नोंथाङा बेयाव 100निफ्राय खम जेनेबा 10-20 बेफोरबायदिनो साबस्क्राइबार दङ अब्ला नोंथाङा बेखौ 100 खालामनो थाखाय नाजानांगोन सिगां फार्स्टआव 100 खालामनो नाजानांगोन खेबसेयावनो मैदेर बिखुं सायाव गाखोनो नाजानाङा स' लोगोफोर बेयाव नोंथाङा 100खौ नोंथाङा जुदि 100नि खमबा नोंथाङा 100खौ टारगेट लाग्रोनांगोन अब्लासो बे ट्रिकआ खामानि होगोन आरो जुदि नोंथांनाव अलरेडि 100 बा 100नि बारा साबस्क्राइबार दंखायो अब्ला नोंथाङा नैबे 1K खौ टारगेट लानांगोन अके बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन जुदि 1Kनि बारा दङ अब्ला 10K खौ नोंथाङा टारगेट लानांगोन जुदि 1Kल' दङ 1Kनि बा एसेनि बारा दङ ओमफ्राय डाइरेक्ट नोंथाङा 100K 1 मिलियनाव नोंथाङा बेखौ टारगेट लानाङा बेखौ बारायखांबाथाय आरो नोंथाङा बिनिफ्राय देरसिनखौ टारगेट लाबावदो
थिग बेबायदिनो जेरै हमनानै ला आंना 19K दङ 20K थाबैनो 20K जागासिनो स' अब्ला आङो 100K खौ आङो सेलेक्ट खालामनो हायो मानो होनबा आंना 10K नि अभार साबस्क्राइबार दंखायो स' आङो 100K खौ बेयाव सेलेक्ट खालामनानै होबाय थिग बेफोरबायदिनो अब्लासो बे ट्रिकआ खामानि होगोन बेयाव सेलेक्ट खालामदो खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेक फैफिनदो क्रोम ब्राउजारखौ दानिया अपेन खालामदो क्रोम ब्राउजाराव नोंथांनि चेनेलखौ अपेन खालामदो डेस्कटप साइडआव अके YT स्टुडिअ डेस्कटप साइड क्रोम ब्राउजाराव नोंथांनि चेनेलखौ बेयाव अपेन खालामदो अब्ला बेयाव सार्च खालामसिगोन क्रोम ब्राउजाराव फैनानै इउटिउब डेशबोर्ड बेयाव सार्च खालामबाय इउटिउब डेशबोर्ड ओमफ्राय नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनानै बेखौ डेस्कटप साइडआव क्लिक खालामगोन खालामनानै नैबेयाव साइन इन अपसन दङ बे साइन इनआव क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनिया नैबे चेनेला अपेन जाबाय गुबुन चेनेलासो अपेन जादों स' लोगोफोर बे लग'आव क्लिक खालामनानै नैबेहाय दङ सुइच एकाउन्ट बे सुइच एकाउन्टआव क्लिक खालामनानै आङो आंनि चेनेलखौ बेयाव लगइन खालामगोन अब्ला दानिया फैबाय आंनि बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेला बेयाव लगइन जाबाय दानिया बेयाव लगइन जानायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगौ डाइरेक्ट नैबे गाहायाव सेटिंनि आइकन दङ गाहायथाराव नोंथाङा नुनो हागोन नैबे सेटिंनि आइकन दङ बेहाय स' लोगोफोर नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन बे सेटिंनि आइकनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन जेरावनोखि नोंथाङा नायनो हागोन बेयाव बेनिफ्राय नोंथाङा चेनेलाव क्लिक खालामनांगोन बेहाय बे चेनेलाव क्लिक खालामनायनि उनाव बेहाय दङ कीवर्ड्स नैबे कीवर्ड्सआ मेन फार्स्टआवनो नोंथाङा काउन्ट्रि इन्डियाखौ सेलेक्ट खालामनांगोन बेहाय एर'आव क्लिक खालामनानै काउन्ट्रिखौ इन्डिया सेलेक्ट खालामबाय खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे कीवर्डआव नोंथाङा नोंथांनि चेनेलनि नाम आरो लोगोसे नोंथाङा गिदिर गिदिर इउटिउबार जायखौ फल' खालामदों बे इउटिउबारफोरनि नामखौ बेयाव होजोबनांगोन 10टा 20टासो टेग बेयाव होनांगोन होनायनि उनाव नोंथाङा दानि कपि खालामनाय चेनेलनि लिंक बेखौबो बेयाव होनानै बेखौ बेयाव पेस्ट खालामनानै होनांगोन बेयाव होबाय होनायनि उनाव नोंथाङा दा बेखौ बेयाव सेभ खालामनांगोन अके बेयाव सेभ जाबाय बास एसेसिमखौल' नोंथाङा खालामनानै दोन बेखिनि खामानिखौनो नोंथाङा मावनानै लादो आइ होप नोंथाङा बे भिडिअनिफ्राय गोदान माबा मोनसे सोलोंनानै लानो हाबायब्ला आरो बे ट्रिकआ खामानि होयोब्ला नोंथाङा कमेन्ट खालामनानै आंनो जनायफैफिन उनाव आरो लोगोसे बेफोरबायदि ब्रेकडाउन गेजेर गेजेर आङो भिडिअस लाबोबाय थागोन आरो थाबैनो आङो फ्रि प्रमोशन भिडिअस लाबोगोन जेरावनोखि नोंथांखौ आङो प्रमोट खालामगोन आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथाङा बेनिफ्रायबो गोबां साबस्क्राइबार मोननो हागोन लोगोफोर बिनि थाखाय आंनि भिडिअसखौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला भिडिअसखौ लाइक खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लादो आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंब्ला पेजखौबो फल' खालामनानै हो मानो होनब्ला आङो इउटिउबाव आपल'ड खालामनाय भिडिअखौनो फेसबुकावबो हगारो आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आं नलेज नोंथांमोननो होलांबाय थागोन हानायमानिखौ अके अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार